खुलुमबाय बर'फोरनिसिम। दिनैनि रादाबा बर' हारि खौसेथिनि रादाब। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनै जोंनि बर' हारिया गावजों गाव मानो एसेग्राब दाङा बाजि? फैदो जों आइफोर आफाफोर बर' हारिनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोन। दोंसेल' सोरांनि लामाजों बयबो आगान सुरलांनि, जेब्लायबो बर' हारिनि थाखाय आलादा हादोर सोरजिलांनि। बे जोंनि सा सानजा आसाम हादरसायाव बाजि आसामखौ बुखावनानै खोमसि लामाखौ नागारनानै जेब्लाबो सोरां लामाजों सनानि बड'लेण्ड सोरजिनि। इनाय अनागार बेसे जों मालायनि आथिं सिङाव थाबावनो? बुजिदो बर' हारिनि मेलेमजिबि रायजो राजाफोर, दिनैनि रादाबा एसेनोसै। जै बर' हारिनि जै। Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon, so you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.